अमाजों जागोन अमाजों सिगोन उनावबो अमा सिगाङावबो अमा गेजेरावबो अमा सानफ्रामबो जायो जों अमा बांद्राय एवफ्रामनायसो जालायलांबाय पानि दै हरबावना रुबाय थानोसै लोगोफोर भिन्दि भाजा ओमफ्राय नै लोगोफोर नारजिखौ आङो एसे फुदुंनानै लाबाय द्रायनो सिफ्लेनायबानो गेब्लेनाय नारजि खफ' होनसै नारजि फिसा फिसाखै नारजि खफ' एसेबां गेब्लेयो जा गोबावजों नारजि खफ' जायैया अमाजों नारजि खफ'जों इजि प्रसेस बेदरखौल' एवनानै नारजि होनाय नारजि ओंख्रि संलाबाय थाया गांलाबसो होगौमोन आं सोरबा जानो सुखुवा बेखायनो खफ' सिफ्लेना होनोसै खारै एसे लुना होनोसै बरिया गोथाव जाखासिगोन बांद्राय मिस मिसखौबो हाथायाव नाङाना बांद्राय मिस मिस होनायखौ आं मोजां मोना एसे रग' जानांगौ ओरैबादि मोजां गेस्रेम जाखादों आं सारायाव एसे हांदों आं बांद्राय मिस मिसखौबो आं मोजां मोना बेखायनो एसे रग'सो आंना खारै एसे होनोसै आरामनो रुनोसै दसे फाइनालि लोगोफोर आंना नारजि खफ'जों अमाजों मोनबाय नै गांलाब बिदिनो आंना गांसेसो होनानै जानो मोजां मोनो आं ओमफ्राय सिफ्लेबाबो बिदिनो आंना रग' बरिया साइज जाखाबाय अमा बिथै बायदि मोनलायथारबाय गावबागाव स्टाइलसो दै ओंख्रि संनाया लोगोफोर हेल' सोनाफोर मादैया ओंखाम जानोसैलाय गुदुं दासो मोनथारदों फ्रेस अमाजों नारजि खफ' भिन्दि भाजा होथारनोसैलाय मादैया गुदुंथार आयौ आंना नै बिदिनो जेंगाब मजा जोबोद मजा जाखादों ओंख्रिया ओमफ्राय सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय नारजिजों अमाजों नारजिजों खफ' सोंनो लुगैनायाथ' लाजि गोसा जा गोथाव जाखादों इमान गोथाव मैगंआ हाबहैखो ना माखो बानलु सुनायालाय
ना लोगोफोर जा गोथाव जाखादों आदै डिउटि होनांगोनलै मबाइला मैयाबो भिडिअ'आनो ससेल' जादों वाव यामि आङो बे नारजिखौ गांलाब गांलाब होनानै एरै हमलायनांगौ गबसे जानो मोजां मोनो नारजि बिलाइखौ गांफा गांफा होनानै बिराद गोथाव मोनजायो आं नारजि जानो हायामोन गोदो दा ओंखाम माबा नारजि जानो हाबाय बै माबाखौ बारा जानो हाया आङो दोलोखौ बेखौ गोथावसिन मोनो गोथाव जानो हादों आंना फिसाजो उन्दैयाबो नारजि जायो गिदिरा जाया आंनि जानाय आंबो गोदो उन्दैयाव हायामोन उनाव हालांगोन बेबा आं बादो दुन्दियाबो न'नि फ्रेस फ्रेस गोदैथार खयथा जाखो Yummy, yummy. Baru kita ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोब्बाय नुखाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जोबजासिम जानायनि थाखायसो सिबायफोरखौ मोनजागोन